नै जोंना लोगोफोर बमा बेनो आरोना थाराबाथि दं चकलेट बम बेजोंनो गोजोन होनांसिगोन आरोना आइ बिमा खालिनि गोसोखौ गावनानैनो बेनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ नायनानै मा सानदों कमेन्टआव खिथाहरलाय लोगोफोर बे जादों इलेक्ट्रिकनि फरखा आरोना लोगोफोर दायो बेखौ गावसै आरोना लोगोफोर खोनासंदो Diwali लोगोफोर बयनिसिमबो जोंना आलारि बाथि सावबाय आरोना थंसेल' गायदों थालिरखौनो लोगोफोर फरखाफ्रा मोजां गावलायदों आरोना आखाइफ्राव बेरफुगोन मोजाङै गाव एसे ओरै जोंना बिबार साजालायदों गाहायाव आरोना लोगोफोर नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों आरोना आं माने कला गासा बेरफुलाबायो आरोना मोजाङै थाल लानानै गावबानो जाबाय जों खनसे बेरफुजाखांबाय आरोना कला गासजों लोगोफोर खेरेन्दायफ्राबो बिदिनो आरोना